बर'फोरखौ नाख्रेबनो थाखाय बेसेबां खैसा सागासिनो दं फारफ्रोम साइडनिफ्राय जेरै हानि बेलायावबो नाख्रेबनानै दं एसटि सार्टिफिकेटनि बेलायावबो राजनितिक भाबै नाख्रेबनो नाजागासिनो दं साख्रि बाख्रिनि बेलायाव नाख्रेबनो नाजागासिनो दं बेखौ मिथिनानै जोङो आरो दाख्लैबाव जे जिनिसा आवगायावनो जोङो सर'नियानि केसाव जोङो थांनाय बोसोरावनो जोङो नम्बर कुमार सर'नियानि केसावनो जों बे सार्टिफिकेटखौ केन्सेल खालामनो हाबायमोन आरो बे मदासिफोरनोबो बे थांनाय 2023आवनो आदित्य खाख्लारिया बे एखे टाइमाव जों जेला नम्बर सर'निया जों बिराद नांफुगासिनो दं बिराद दावहा जागासिनो दं बे समावबो आदित्य खाख्लारियानो मदासिफोरनोबो राभा हिसाबै सार्टिफिकेट होनो हागोन होननानै बेयो मोनसे लेटार हरबाय बियो बे लेटार हरनायजों बिसोर दा मदासिफ्रा बे लेटार हरबाय बियो आदित्य खाख्लारि बियो बे आदित्य खाख्लारिया गावो गुवाहाटीयाव थानानै जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि मानसिनोबो जाय मानसिया नन ट्राइबेल बे मानसिनोबो बे सार्टिफिकेट इसु खालामना हरबाय गुवाहाटीयाव जिरायनानै नाथाय जोंहा ट्राइबेल सुंगआव दं मिन्थिगौ जोंनि क'क्राझारनि ट्राइबेल सुंगआव बाक्सा जोंनि चिरांनि बा जोंनि उदालगुरिया बेबायदि होआ होननानै मिथिगौ जायनि थाखाय बेखौ लोगो हमहैनानै नैबे दा आदा होननाय बायदि महेन्द्र मदाहिया बहाय थांनानै बेखौ कनभिन्स खालामनानै खालामहैदोंमोन दा बै होआखै बै समाव डिसिया होआखै बेबायदि हरनायखौ नाथाय उनाव बियो दाना मा जाखो राभा संगठननिफ्राय लाफैबावबाय बेखौ आरो बे थांनाय बोसोरखौ जेरै जों केन्सेल खालामहादों डिसिनाव मेम'रेन्डाम होनानै जोङो बे डिसिनाव मेम'रेन्डाम होनानै आरो बे मेम'रेन्डामखौ जोङो रनज पेगुनावबो हैदों जोङो रनज पेगु सारनोबो हैदों जे सर'निया आरो मदासिफोर नन ट्राइबेलफोरनो होनो मोना होननानै बिथांनोबो मेम'रेन्डाम हैदों बिनिफ्राय स्टप जानानै थाबाय दा नै आदित्य खाख्लारि होनाय बे होनायखौनो आदित्य खाख्लारि होनदों जे मालाबा 91आव बेबायदि होनाय दं होननानै बियो होलायबावनानै मैया अल राभा स्टुडेन्ट संगठननि 10टा संगठननि राभाफ्रा फैनानै डिसिआव रायलायबाय ओमफ्राय जोंनि ट्राइबेल संगठननि आरो ट्राइबेल इउथ लिगनिखौ लेंहरनानै रायलायबाय बिथांमोनहा जोंनिया मोननैल' संगठन बिसिना 10टा संगठन ओरैबायदि प्रेसार होबाय ओरैबायदि नाख्रेबबाय दाना एडिसिआ जाय बिथाङा इनचार्ज दंमोन बियो होनबाय नोंसोर आंनो ट्राइबेल संगआ जिखुनु आंनो रिकमेन्ड खालामबानो आं बेखौ सार्टिफिकेटखौ होगोन होनबाय दाना राभाफोरनो 10टा संगठना नारसिनबाय ट्राइबेल संघनि जोंना आदा अनिला आरो बिथांमोननि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बिथांमोनहा थोरसो बिथांमोनहा माने मा खालामनो उफाय गैया जाबाय माने बिथांमोनहा दा सुइसाइडआवसो थांनांगौ ओरैबायदि गिनानै थाबाय बिथाङा माने मेन्टेलि टर्चार मोनबाय बाइपर्स खालामजानायनि थाखाय दा बिथांमोनहा जों जगाजग लागासिनो दं जों बुंबाय आदा गिनाङा जोंनाव नै हाइकर्टनि अर्डार दं सुप्रिम कर्ट जोंनि हाइकर्टनि अर्डार दङ मोननै बे हाइकर्टनि रिट पिटिसन मोनसे पिएल मोनसे आरो नै दा जोङो बिनि एगेन्स्टैनो जोङो दा पिएल मोनसे होबावनानै दं जे पिएलखौ जों दा रेजिस्टार जाबाय थाबैनो बेखौ जोङो अर्डार मोनसिगोन जे बेबायदि नन ट्राइबेलफ्रा मोनो मोना जों बेखायनो बुंदों जे जों हाथियार बाहायनाया बेनो जों आयेननि हाथियार जोङो रावबो जोंनि लिडारफोरनिफ्राय हेल्प मोनाबा जों रावबो जेनेबा बेफोरखौ नांनो थाखाय जोंहा रावहाबो गोहो गैयै बायदि जानानै थाबाय खिन्थु जों फिसा अर्गानाइजेसन जानानै जोङो दा बे जिनिसखौ आयेननि हेफाजाबै जोङो दा कर्टआव नांगासिनो दं बे बेसेबां बोसोरनिफ्राय जोंनि बे ट्राइबेल राइट्स प्रटेक्सन एस'सिएशना जोङो बेबायदि खामानिखौ 18निफ्राय मावगासिनो दं नाथाय जों 23आव जों बेखौ फुलफिल खालामनानै जों दा बे खामानियाव जाहाथे जोङो दाख्लै हाइकर्टआव जोङो साक्सेसफुल जानानै जोङो नब कुमार सर'नियाखौ जों एमपिनिफ्राय बोख्लायनो हाबाय बे बोख्लायनो हानायावबो जों दुग्गां जायाखै नाथाय जोंनि सोरबा सासे देरहालांबाय जोंनि सासे बर'आनो देरहालांबाय जोंहा बिराद गोसोआव गोजोननाय आरो दा बेबायदिनो दा नै माखासे कनस्पिरेसि लागासिनो दं फारसेथिं नाख्रेबदों फारसेथिं पलिटिकेल नाख्रेबदों बेबायदि होननानै दा जुदि राभा मदासि होननानैबा जाय मदासिखौ जों मिथिगौ बे राजबंसि गामियाव गामि सिङाव थानाय राजबंसि मानसि होननानै जों मिथिगौ खिन्थु बेयो मदासिन टाइटेल लिरनानै जोंबो मदासिनाय दा बेखौ बिसोर मा खालामदों अल राभा स्टुडेन्ट इउनियन अल राभा अर्गानाइजेसन सापर्ट खालामबाय बे जोंनि राभानि होननानै नों राभानिब्लाबो बे मदासि होननाया मोनसे कमिउनिटि जानानै थाबाय बे साब ग्रुप साब ट्राइब बेबायदिबाबो मोना बेखौ जोङो जुदि बिदिबा सर'निया कसारियाव मोनगौमोन नोंखायनो जों बेबायदिबाबो मोना जायनि थाखाय नाय जोङो हाइकर्टआव रिट पिटिसन आरो पिएलआनो बेखौ माने डिसमिस खालामबाय जे बेबायदि मोना होननानै दा बिदि मोना होनसेयावबो दाना ओरैबायदि जाबाय हाइकर्टनिखौ नोंसोर माने न'हेर खालामनानै दाना ट्राइबेल संघआ होबानो बर'फ्रा होबानो मोनगोन आदित्य खाख्लारिया गावहाय रिक्स लायाखिसै जायनि थाखाय क'क्राझाराव थिनहरबाय क'क्राझाराव मानो रायलायनांगौ जाखो बेथ' अल्ड आसामसो जानांगौमोन बेथ' अल्ड माबायावसो जानांगौमोन नाथाय क'क्राझार थिनहरबाय क'क्राझारा होबानो होनो हायो उमुक होबाय होननानै रिफारेन्स लालायनानै होबाय बिसोरो रावबो होआखै होनो हाया बेबायदि आरो होयोबा कन्टेम्प अफ कर्ट जाय डिसिआ बे कनसाल्ट खालामो जों मैयाबो बाहाय जों जेला रायलायो जोङो एडिसिजों सार नोंथाङा होयोब्ला जोंनि बे हाइकर्टनि अर्डारखौ मोनसेयाव जुदि नोंथाङा होयोब्ला नोंथाङा कन्टेम्प अफ कर्टआव गोलैगोन मानो होनबा जों कन्टेम्प अफ कर्टखौ जोङो तामुलपुर आरो बाक्सायाव होबाय
होमबा नोंथाङा बेखौ बोरै खालामनो हागौ होमबासो बे बुजिबाय जे बिदिबा नोंसोरो ट्राइबेल सुबुंजों रायलाय होनना बुङो जों ट्राइबेल सुबुंजों मानो रायलायनो नों ट्राइबेल सुबुंफ्राबो मिथिगौ जे होनो मोना होननानै ओंखायनो मा बे होनो मोनैखौ नोंथाङा काउन्टार साइन खालामग्राया नोंथाङानो अथ'रिटिया नोंथाङा बेखौ खालामनो मोना सोरबाया जुदि नारसिननानै प्रेसार खालामनानै हरोब्लाबो ट्राइबेल सुबुङा इन्डिभिजुवेल मानसि बियो पाब्लिक मानसि बियो बे नारख्रेबजानायनि उनाव हरनोबो हागौ खिन्थु नोंथाङा होनो मोना होमबा बे आं होआखै बेनिखायनो आं दासिमबो होआखै नोंसोरनि माबाखौनो लानो थाखाय आं जिउखौ लानो थाखाय होआखै नोंथाङा होनो मोना मालाबा दाहो मानो होनबा बियो आयेननिसो जों होननाया जानाय नङा नाथाय जों कर्टनिसो आयेननि संबिधान दं संबिधान दं संबिधानाव जेखौ होनदों बे आयेनखौ रावबो बारसिननो हाया नोंथांबो बारसिननो हाया ओंखायनो जोङो बे आयेन बे हाथियारजोंसो लाना जों दावहा नांगासिनो दं जोंहा उफाय गैया जेबो बेनिखायनो आङो बेखौल' बुंदों जे आदित्य खाख्लारिया सासे सर'निया होनायाव जोंखौ 10 बोसोर जोंखौ डिप्राइभ खालामनानै होबाय आरो दा बे मदासिखौ दा फैगौ इलेक्सननि थाखाय बेफोरनि थाखाय गुबुनफोरनि थाखाय बेबायदि कनस्पिरेसि खालामगासिनो दं सुबिदा खालामना होनो नागिरदों ओंखायनो आङो प्रमद बर' सार आरो दिपेन बर' सार नोंथांमोनखौ खावलायो जे नोंथाङा बे आदित्य खाख्लारिखौ जों बोख्लायनांगौ थांनाय बोसोरावनो जों बोख्लायनांगौ होनना बुंदोंमोन बिथाङा मरिगाव थांनानै गुवाहाटियाव थानानै जों मिथिबाय जे इलिगेल बादि बे सार्टिफिकेट होगासिनो दं होनानै सोरबा नन ट्राइबेलफोरनो होनानै बेबायदि होनानै बेनिफिट लादों आरो बै मानसिफ्रा साख्रि मोनबाय नोंसोर बोरै मोना बे साख्रिखौ सोरबाया होनबाय जोङो 25,000 होदों ओमफ्राय सोरबाया 30,000 होदों होननानै बुंबाय बे साख्रि एखे मावलायग्रा जोंनि माखासे मानसिफ्रा मिथिनानै जोंनो बे खबर बिदि मोननानैनो मावदों नै ओमफ्राय ट्राइबेल सार्टिफिकेट दं बिसोरबो ST सिटआवसो मोनदों होनना बुंबाय खिन्थु बे मानसिया ST नङा बे जोंनि जाय साख्रि मावफाग्रा लोगो बिसोर मिथिगौ बे मानसिया ST नङा खिन्थु बे मानसिफ्रा मोननानै दं दा माब्रै मोनदों नैबे जिनिसखौ जों मिथिनो मोनदों बेनिखायनो आदित्य खाख्लारिया 30-35 बोसोर खामानि बेबायदिखौ दा मावथोंसै जाथिया जोंहा अलखराव गोलैबाय नङाब्ला जों बेबायदि खस्थ' मोननाय नङामोन जोङो थाखा फैसा गारनानै जोङो साथामसो मानसियानो जोङो गाव निजे फैसाखौ गारनानै जोङो बे केसखौ नांदों दिनै मोनसे केस खालामनांगौब्ला दिनै खर'आव थांनांगौब्ला जों बेसेबां फिस होनांगौ बिनि बादैबो जों गाव इन्डिभिजुवेल केसावनो जों बेसेबां माथाय हेडेक जाबाय थायो दिनै जोङो रायजोनि थाखाय मावनायाव गावनि इन्डिभिजुवेल दिनैसिम आं दाख्लैबो बे MP इलेक्सननि आवगायाव बेसेबांबार थांनानै जों बेसेबां खस्थ' खालामदों बेसेबां जोङो खरस थांदों बे खोथाखौ मिथिखांबाय आं बुङा बे खोथाखौ बुंला नाथाय बेबायदि हरबाय थायोब्ला बेबायदि जोंनि मानसिजोंनो बेबायदि आदित्य खाख्लारि बायदि मानसियानो जुदि ट्राइबेल सुबुं सार्टिफिकेट होयोब्ला बेबायदि होबाय थायोब्ला जोंहा मा जागोन इन फिउचाराव बेनिखायनो आं रिकुवेस्ट खालामबाय प्रमद बर' सार इमिडियेट एक्सन लानांगौ जायनि थाखाय बेयो क'क्राझार बा जोंनि चिराङा होआखै बेखौ होयैनि थाखाय गाव दायथ' लायाबालानो बे राबार सुइसखौ खम दुधनिफ्राय फैजोबदों बिथांमोनहा दुधनिफ्राय फैजोबनानै गासिबो बेखौ जोंखौ प्रेसार खालामफैबाय जोङो ट्राइबेल संगनिया हाहाकार जाबाय जे आं मा खालामनांगौ दिनै बिसोर फैबाय जों ट्राइबेल संगनिफ्राय माने राबार संगठननिफ्राय जों गासिबो रिकमेन्ड खालामना हरगोन ट्राइबेल संग होनबाय नोंथाङा बे सार्टिफिकेट इस्यु खालामना हरनांगौ ओमफ्राय डिसिआ होनबाय होमबानो आं साउन्टारखौनो सालायगोन होनबाय बिथाङा जोंना ट्राइबेल संगनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बिथांमोनहा गिबाय जे मा खालामनांगौ नैबे जों होनबाय जोंनाव बे हाथियार दङ जेबो गिनाङा खुनु इस्यु दाखालाम बिसोर मा खालामदों बिसोर जेबो खालामनो हाया बिसोर मोना मानो होनबा जों बेबायदिखौ जों लाइक होनो हाया बेबायदि दा जोंखौ सोरगिदिं खैसार सागासिनो दं बे खैसार सानायनि थाखाय जोङो सांग्रां जानांगौ बिनिखायनो आङो जोंनि माखासे इयुथफोरखौ आङो खावलायो जोङो आयेनजों थांनांगौ जोंनि हाथियारा बेसो जोङो बे गुलि बारुदनि हाथियारखौ होनाखै आङो हाथियारा बेसो जों रोंगौथि जानानै जे जोङो साफ्रोमबो जाय BA पास जाबाय जोंनि फंबाय बिनानावफ्रा ल' फरायनाय आयेनावथा नोंथांमोना जेखि साख्रि मावो मानो नोंथाङा आयेनखौ गोरा जानानै थायो आयेनखौ मिथिखायोब्ला नोंथाङा गोरा जानो हागोन बेनिखायनो ल' फराय उकिल जा पुलिस जा नङाब्ला जोंनि एडमिनिस्ट्रेसना मालायनि आखायाव थांगासिनो दं मालायनि सारगोन दिनै आदाया रिटायार जालायनांगौ बेसेबां बोसोर मावनानै दिनै बिथाङा 74 इयार्स थेवबो बेखौनो मावगासिनो दं आरो बियो सासे IRS बियो सासे आयेन कानुनखौ बिथाङा मिथिगौ जायनि थाखाय बिथाङा साहस खालामहरो जोंनि माखासे मानसिफ्रा गोबां रिटायार जानानै थांबाय नाथाय आयेन कानुनखौ मिथिया नालाय रिटायार जानानै रोंगौथि गोनां दंब्लाबो बिथांमोनहा बेहाय आवगायनो हाया दिनै आदाया जोंनि गुरु जानानै जोंनि खामानिखौ जोंनो लामा दिन्थिगासिनो दं आरो बयबो फंबाय बिनानावफ्रा फै जोंनि बेबायदि दावहायाव दा नांफै बे दावहा जोंनि बे कलमनि आरो बे गियाननि आरो बे बुद्धिनि आरो बे जुक्तिनि आरो बे आयेननि दावहायाव जों फै आरो जों बेबादिखौ जों लाय होआ बेनिखायनो जाहाथे इयुनाव जोंनि जाथिया जोबस्रांनायनि थाखाय जाहाथे जोंनि दैदेनगिरिफ्रा खामानि मावा जों मिथिगौ प्रमद बर' सार बिथां फेरेंगामोनहाबो बेबायदि खामानिखौ मावनाय नङा मानो होनबा बिथांमोनहाबो आन्दलननिफ्राय फैनाय जाथिखौ सिबिल खालामनानै फैनाय नाथाय सोरनिबा खैसाराव जानांदोंब्ला बिथांमोनहा बाराद्राय कमप्रमाइसखौ दाखालाम बाराद्राय कमप्रमाइसखौ खालामोब्ला नोंथाङा जानो हागौ जों दा जानो हागौ जोंनि उननि जोलैया बेबायदि मोनजानाय नङा बेनिखायनो
आं रिकुवेस्ट नोंथांमोनहा जाहाथे जोंनि दैदेनगिरिफ्रा बे जानो हागौ बेखौ रावबो दा डिसिआव मावगासिनो दं डिसिआवसो मावदों जोंनि लिडारफ्रा बे एसटि सार्टिफिकेटनि सोमोन्दै रावबो खरस जायाखै रावबो नांजायाखै नाथाय जोंखौ खुंख्रायगासिनो दं खिन्थु जों नुजोब्बाय दाबो मोनफ्राम साख्रियाव मोनफ्राम माबायाव अफिसफ्राव थां नोंथांमोनहा आरटिआइ खालामनाय नोंथांमोनहाबो आं दिनै मिडियाफोरजोंबो बुंदों आं रिकुवेस्ट खालामो नोंथांमोनहाबो आरटिआइ खालामनाय जे सोर इलिगेल मानसिफ्रा ट्राइबेल सार्टिफिकेट लानानै साख्रि मावगासिनो दं दिनै जोङो 14टा कमिउनिटियाव दिनै जोङो 10%ल' फरेस आवगायाव जोङो 1950आव जों लाजायो होमबा जोंहा मोनबानि उनाव 1977 56आव 9था जाबाय 9था जानानै आरो नै माबायाव दा 22 दा जेरै गासै 14था जाबाय 14था जाब्लाबो जोङो बे जोंना बे 10%आनो आरो दा जुदि सोरबाया हाबदेरबावोब्ला सोरबाया जुदि 6 जनगोष्ठी सोरबा उमुक गोष्ठीया जुदि हाबोब्ला होमबा जोङो बे 10%खौ जेनेबा जोंना दा 14था जनगोष्ठीयाव 14था जाथियाव जोङो दा 14 जोङो 100टा साख्रि ओंखारोबा जोङो माल' मोनो जों 10टाल' मोनो होमबा 14थायाव जों मोनब्रै कमिउनिटियानो मोनबावा 10टायाव मोनसे जों मोनफा कमिउनिटिया रानदिन दे गाज्रि दा मोनलायसै होननानै जुदि रानोबाबो होमबा जोङो 14थायाव मोना होमबा नायदो बेसेबां जोंखौ नाख्रेबगासिनो दं फरेस्टखौ जोंना पार्सेन्टआ बारायाखै दा बे पार्सेन्ट बारायनायखौ जोंहा जेबो माने जोंनि लिडारफ्रा जेबो सिन्था खालामाखिसै नाथाय जोङो सोदेरनो दे बेबो ट्राइबेल जाथोंसै नै बेबायदि कमप्रमाइसआ बे जोंनि थाखाय ब्लान्डार मिस्टेक जागोन बेनिखायनो रिकुवेस्ट जाहाथे बे जिनिसखौ दा मावथों आं बेखौल' रिकुवेस्ट खालामबाय आरो इमिडियेटलि आदित्य काकारिनि एगेन्सै जों प्रसिकिउसन खालामगोन बिथांखौ जों बावबो होदोंमोन केसा नाथाय गुबुन हारि गुबुन माबाफ्रा जों जेरै आं दा लयार जानांगौ जेरै फंबाय बिनानावखौ बुंदों जे लयार जानांगौ मेजिस्ट्रेट जानांगौ जोंनि मेजिस्ट्रेटफ्रा जोंनि एगेन्सै जोंनि ल'आबो जों माखासे मानसिफ्रा गुबुन हारिफ्रा जोंनि मोजां मावनो नागिरनाय जोंनि जौगानायनि मावनो नागिरब्ला हेंथा मानो होनबा जोङो भाषा रोङैखाय असमिया रोङैखाय गुबुन भाषा रोङैखाय जोंनि मानसिफ्रा एक्सप्लेन खालामनो हाया उकिलखौ माने जों बुंनो हाया मेजिस्ट्रेट सिगाङाव बुंनो हाया दा जायनि थाखाय जोंना नै दिपेन बर' सारा दाख्लै बुंदों बेखौनो जोंना बे माबायावबो जुडिसियेल सेक्सनावबो जोंनि मेडियाया माने माबा खालामनो हानाय जानांगौ बेफोर खालामनायाव जों सापर्ट खालामो एमएलए जों सापर्ट खालामो एफसुआ जा थांखि लाफिनदों बे थांखियाव जों बयबो रायजो राजा मदद होनांगौ आं बेनिखौ बुंनानै रिकुवेस्ट खालामनानै आं दिनैनि बे बुंनायखौ बेहाय मुंख'नाय जाबाय